लोगोफोर आंनि इउटुब चेनेला पिनकेसबाबोखौबो बरायहोनाय जाबाय आसा खालाम नोंथांमोना मोजाङै दं आरो आंबो मोजाङै दं आं दिनै ब्लगखौ स्टार्ट खालामलायबाय आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो नै आंना गांजेमाया मोनबाय आरोना आलु सामब्राम गुफुर होनानै एवबाय आङो दा बेखौ बाथोन देना जासिगोन आरोना गोथावनो ना गोरैजों बहल संनो नागिरदों आरोना लोगोफोर नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेड दंबाथाय नाखौबो एवफ्रामना लाखासिगोन आङो दायो एवफ्रामना दोनसिगोन आरो आं नाखौ ओमफ्राय साहा फुदुंगासिनो आरोना सानजौफुनि साहा लोंनो लुबैयो लोंग्रा अयथास जाबायना बेनि थाखायनो लोङाबा थानो हाला आरोना सानजौफुबाबो सान्दुं दुंना होनायजों जि गरम मोनदों आरोना लोगोफोर गरमथार जादों दिनै बोथोरा अखा हादोंमोन मोनायाव आरो दा सान्दुं दुंलायबाय जि गरम जाखादों आरोना गोलोमजोब्बाय आङो एसे मैया मैगंखौ होनानै होबाय आरोना एसे एसे दै ओंखारगासिनो दा बेवहाय आरो दै होबावना होगोन आरो आङो नै आंनि ओंख्रिया मोनबाय आरोना लोगोफोर बलजों नाया मोनबाय आरोना मानसिया दसे होनानै खांसिगोन आरोना ओंख्रि संनानै गोलोमजोब्बाय आरोना आंना बिदिनोसै सानफ्रोमबो संनाय खावनायानोसै बेरायनोबो थांनो हायाना बेरायनाय ब्लगबो लाबोनो हाया न'आवनो थानानै संनाय खावनायानोसै आरोना लोगोफोर लामाखै फैनानै साइकेल नारगोन आरो इसोरना बैयाव दै दङ बेयावनो गेलेबाय थानो नागिरो आरोना हाब्रु दैब्रु जि मोजां मोनखायोसो सानैजों गेलेनो हाब्रुआ गेलेनाङा इयाव फै लेथ्राखौ नुवाखैनो हाब्रु गोजाना फै सानै फै बेना आथिङा हानांजोब्बाय अखा हानो एसे अखा हाबानो हाब्रु जायो आरोना लामाया थौ आं नारना लांनोसै गेलेबाय थानो हामायाव थौ आथिङा हानांजोब्बाय आं सुना होदोंमोन ना आथिंखौ आरो हानांलायबाय खारथिंनाय बिदिनोसै आरोना गेलेनायानोसै फै